खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 डिसेम्बर 2024 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा जेरावबो जाफुंसारगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ गोरलैयैनो मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि बोलोआ बांनो हागौ बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन आरो बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोबां मोजां खाबु दिनै मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ जायखि खामानि मावा माने मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो
अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो खामानियाव दिनै सांग्रां जानांगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ मोननो गोनां धोनखौबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाब मोननोबो हागौ बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ दिनै मोननो हागौ बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन सिगांनि बबेबा जेंनाखौ लानानै गोसोआव उसुखुथु जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव मानहानि जानोबो हागौ मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ न'खराव गोसोनि साननायफ्रा गोरोबलायैनि एना एनिबो जानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ
गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ नोजोरनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।